एग सब बानायनो थाखाय फार्स्टआवनो बेटार बानायग्रोना लानोसै। दा बेटार बानायनो थाखाय बेसनखौ कापसे होबाय। रेड चिली पाउडारखौ सामुससे। गाराम मसालाखौ आधा सामुस। बेकिं पाउडारखौ आधा सामुस। संख्रिखौ आधा सामुस। हालदै पाउडारखौ आधा सामुस। दा बिखौ मोजाङै गलायग्रोना लानानै लासै लासै दै होनोसै। दैखौ बेसन लानाय कापजोंनो कापसे होगोन। बेखौ मोजाङै गलायनानै खोबना दोनथ'नोसै आरो दावदैखौ रुहैनोसै। दावदैया 15 मिनिट्स उनाव मोनबाय। दा दावदैनिफ्राय दै गुदुंखौ गारनानै बेवहाय दै गुसु होनानै दावदैनि बाख्लाखौ जिन्नोसै। दावदैखौ जिनखांनानै दा खावब्रै खावब्रै बानायनोसै। हाखांनाय दावदैखौ दा बेटाराव होनोसै। बेटाराव जिखिनि दावदै जायो बेखिनिखौ होनोसै। बेखौ मोजाङै गलायनानै एवग्रोनोसै आरो बे बेटारावनो गुबुन दावदैफोरखौबो गलायगोन। साराय गुदुङाव थावखौ होबाय। थावा दुंनाय लोगो लोगो दावदै आरो बेसन गलायनायखौ बेफोरबायदि होबाय। बेसना एसे मोननायनि उनाव लासै लासै बेलथायना होनोसै। फोर मिनिट्स उनाव एग सबआ मोनबाय। दा बिखौ गंसे थोरसिनि सायाव पेपार बनानै दिखांबाय। गुबुन दावदैफोरखौबो बेफोरबायदिनो गलायनानै एवबावबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम।